खुलुमबाय। आंनि मुङा नायस्रां ब्रह्म, डिस्ट्रिक्ट चिरां, पिअ फानबारि, पिएस फानबारि। दायो आं खन्थाइ बिबार हान्जानि जर'खा नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंनिनो सोरजिनाय दोंसे रमान्टिक खन्थाइजों आंबो बाहागो लानो सानदों। खन्थाइनि मुङानो जाबाय सिमां रायजोनि अनजालि। सिमां रायजोनि अनजालि। मोनाबिलि समनि बालें दैसा जिङाव नोंनि आंनि मोजां मोननायनि बाथ्रा मिथिंगा रायजोनो फोरमायनाय गारबोनाय समनि गोजाम खोथा हायाखै बावगारनो दिनैनि समावबो। नोंनि रिंखांनाय आथिंनि ख्रिं ख्रिं गांग्रिंनि सोदोब, नोंनि खुगानि गोदै रावजों गाबज्रिनाय नोंनि आंखौ गोसोखांदों दिनै नुना गोजाम समनि बालें दैसानि महर। दान्दिसेनि इसारा लाना फैयामोन मानोथो नों रजे आंनि गोसो फैसालिनि सिमां रायजोआव। साया माया नुबायसै रजे नोंनि गोदै मिनिखैरो मिनिनाय थांहां फैहां मेगननि नोजोराव जेरावखि थाया नोंनि महरा बागदावहोयो सोरनिबा सायखङाव। नागिरबायो सोरनिबा रावआव नोंनि गोदै गारां। आन्दायबाय आं सोरगिदिं लामा नों अनजालिनि सिमां सुजुफिनना समायना नोंनि बालें महरखौ लाना। नै अनजालि हायाखै दिनै सिरियै थानो मेथाइ रोजाबनाय मोसानाय बालें दैसानि बिखा सेर सेर सिमांनि समायना फोथार नोंनि आंनि रंजानाय गोजाम समखौ गोसोखाङालासे थानो हारसिङै। थाहैखो नों बबे खनायाव होलांना आंनि जिउआव हाजासे दावदाब। फैया मानो नों रजे मोगथां मुलुगनि दखरसे थावनि आंनि देरा लांगोना गुदियाव। गोजोन्थों।